फै जों दिनै गोदोनि दिनाव सुबुंफोरा माबोरै संसार जायोमोन आरो माबोरै मोनसे रायजोखौ सामलायोमोन। राजकुमार आरो राजकुमारीनि गेजेराव मोजां मोनलायनाय माबोरै सोमजियो बेनि सोमोन्दैबो नैबे सल'नि गेजेरजों नायलांनि। बेयो जाबाय दावमासार अरननि नुथाय। बे अरनाव सासे बोराय थायोमोन। लोगोफोर, बियो सानफ्रामबो मोसौ गुमनानैनो गावनि सानफोरखौ बारहोहरोमोन। बि बोरायहा जोबोद बुरजा मैसो दङमोन आरो बियो बै मैसोफोरखौनो गुमनानै गावनि दिनफोरखौ बारहोहरोमोन। बिनि मुङा जाबाय एन्दु। लोगोफोर, बे सिख्लाखौ माब्लाबाबो बावनो नाङा, मानोना बे सिख्लाया बे सल'आव जोबोद गिदिर बिहोमा होगोन। बियो जाबाय बिरनोगोर। गुबै सल'नि जागायनाया बे रायजोनिफ्रायनो जागायगोन। बै समाव बे रायजोखौ गौतम मुंनि सासे राजाया रायजो खुंगासिनो दङमोन। बेनो जाबाय गौतम राजा आरो बिथाङा सासेल' नायल'जाल' राजकुमार एबा फिसाज्ला दङमोन। बेनो जाबाय राजकुमार सिमां। बे रायजोआव मोनसे नेम दंमोन दि रायजोखौ सामलायनो थाखाय गिबियाव राजा जाग्रोथारनांगोन। गौतम राजाया बोराय जाबायमोन, बेनिखायनो बेयो गावनि जायगायाव राजमासियाव राजखुंगुर सिमांखौ फज'नो नागिरबायमोन। नाथाय राजकुमार सिमांनि थाखाय राजखुंग्रि नागिरनानै मोननाय जायाखैमोन। दा बे सल'आव जोङो राजकुमार सिमांनि थाखाय राजखुंग्रि नागिरनायनि सोमोन्दैनो नुनो मोनगोन। नायदो महाराजा आरो राजखुंगुर। गोजोनपुरि रायजोनि राजखुंग्रिया बेनो। मुङा बेनि राजखुंग्रि बारदै सिख्ला। राव धोरोम हारिमु गासैबो जोंनि रायजोजों मिलायजोबो। नाथाय आंखौ निमाहा हो महाराजा, आं बे राजखुंग्रिखौ फसायाखै। मानोना गंसे रायजोनि रानि जानांगौब्ला बिनि महर मुस्रि, राव धोरोम हारिमुनि सायाव सोनारा, बिनि साहसनि सायावसो सोनारो। आंखौ निमाहा हो, आं बे राजखुंग्रिखौ बे रायजोनि रानि बानायनो हानाय नङा। राजकुमारनि बुंथियाव राजाया जेबो होनासै, मानोना राजायाबो राजकुमारीखौ फसायखायाखैमोन। राजकुमार सिमाङा अरनाव मैहुर खालामहैनानै जोबोद मोजां मोनोमोन। बेनिखायनो बियो सानफ्रामबो फुङावनो मैहुराव ओंखारलाङोमोन। बेबादिनो बियो मैहुरनिफ्राय एखनब्ला मोनालायबोयोमोन। हाब महाराजा, बाहायसो हारसिं सिरि दं नोङो। आंहा बेखौनो नोंथांखौ मेहेलावसो नागिरबाय थादों। हा माथो सानबाय थाखो महाराजा? सान्थ्रि गाहाय, आंनि बैसोआथ' बोरायनिफ्राय बोराय जागासिनो। राजकुमारखौ माब्ला जुलि होनानै बे रायजोनि राजमासिखौ गथायनो हागोन बेखौसो सानबाय थादों आं। बे रायजोनि थाखाय जोंनो राजकुमारीखौ खालि महर गोसाल' नङा, साननो हनो गोरों, मेलेमजिबि, गोहो गोरा आरो साहसिसो नांगौ। राजकुमार सिमाङा सिगांनि सानफोर बादिनो दिनैबो अरनाव सिखार खालामनो थाखाय ओंखारो। खुलुमबाय महाराजा। महाराजा, आं सिखाराव थांनो ओंखारबायमोन। आसा खालामो महाराजा नोंथांनि अननायावनो दिनैबो गाहामै गाहाम सिखार खालामनानै फैनो हायो। दे राजखुंगुर, आं नोंथांनो बोर होयो, जाहाथे मोजाङैनो मोजां सिखार खालामनानै फैनो हायो। आरो दिनै एसे थाब फैनो नाजाब्लानो जाबाय। राजमासिनि बागै मेहेलाव एसे सावरायनो गोनां दङ। एसे थाब फैनो नाजाबानो जाबाय।
जागोन महाराजा, नोंथांनि खावलायनाय बायदि आं फैनो नाजागोन। दे बिदिब्ला महाराजा, नोंथांमोना थाथ'लायदो। स्कार फारसे आं गोख्रै आवगायनोसै। सिगांनि बै बोराया गावनि मैसोफोरखौ हाग्रायाव गुमबाय थायो। राजकुमाराबो सिखार खालामनो थाखाय थाङै थांनानै जोबोद गिदिर अरन मोनहैनायसै। जायगाया खुवा खुवा जुनारफोरनि गाबनायजों रिंखांजोबनायमोन। राजकुंगुरा गोबां गिदिर गिदिर अरनखौ बारनानै दावमासार अरन मोनहैनायसै। नों बेयाव मा लांनो फैदों? आं बिरनोगोर रायजोनि सासे राजकुंगुर। आं बे अरनाव मैहुर खालामनो फैदों। नाथाय नोंथाङा सोर जाखो? सासे राजकुमार जानानैबो नों मोनथिया नामा मैहुर खालामनाया मोजां खामानि नङा होनना? बियो जाबाय जोंनि मोनसे राजाफोलेरनि नेम। नों बेफोरखौ बुजिनाय नङा। नाथाय नोंथाङा सोर आं बेखौसो बुजिनो मोनासै। नों दानो बिनिफ्राय ओंखारलां आरो दिनै उननिफ्राय बे खामानिखौ नागार। फिसौ हिन्दु, नों बेफोरखौ मा बुंलाबायदों? नोंनो बेखौ सिनायाखै नामा? नोङो आंनि सिगाङाव जाय राजकुंगुरखौ नायनो होनबाय थायोमोन, बियो बेनो। बै बिरनोगोर रायजोनि राजकुंगुर। निमाहा होदो राजकुंगुर। जानांगौ फिसौ हिन्दुआ नोंखौ बायदिसिना बुंबाय। जेबो नङा आबौ, बेबो जेबो बुंखायाखै दे। दे बिदिब्ला आबौ, उनाव लोगो मोनफिनलायगोन। आं राजमहल फारसे थांफिननोसै। थाथ'लायदो बिदिब्ला। मोनालायबाय, नाथाय राजकुमारा दाबो न'फारसे सौफैयासै। सानथ्रि गाहाय, राजकुमारानो बोरो मानो दाबो फैदिया? निमाहा हो महाराजा, राजकुमारा फुङाव मैहुर खालामनो थांनायानो दासिम सौफैनो हायाखै। मानोथो बुंखानायखौ फेलें खालायखो बेलाय? दे दाबो जेबो नङा दे, जों गोजा सावरायनोसै। खुलुमबाय महाराजा, दासिम आंनियाव गंब्रै रायजोनि राजखुंग्रिनि सावगारि सौफैनानै दङ। महाराजा, गाबोन जोङो जोंनि रायजोनि गासैबो रायजो राजाफोरखौ लिंथुमनानै मोनसे राजखुंग्रि सायख'नाय हाबाफारि लायोब्ला गाहाम जागौ नामा? दे बेबादिनो बानायनाय जाथोंसै। राजखुंगुर, मानोथो दिनै एफाग्राब लेट जाबोखो? एसे थाब फैनो बिथोन होदोंमोन ना? आंखौ निमाहा होदो महाराजा, आं नोंथांनि बिथोन बायदि सौफैनो हायासै। जथुमाया जाखांबाय नामा महाराजा? औ राजकुमार जाखांबाय, आरो बे सावरायलायनायनि गेजेरजों गाबोनहाय मोनसे राजकुमारी सायख'नाय हाबाफारि लानाय जाबाय। गाबोन सिखाराव दा थांसै। मोजाङानो जादों दे। जागोन दे महाराजा, आं गाबोन सिखाराव थांथ'ला।
अखानायै सोरांनाय लोगो लोगोनो सान्थ्रि गाहाया सान्थ्रिफोर लानानै गामियाव फोसावहैनायसै। दिनैनि राजकुमारी सायख'नाय हाबाफारियाव नुजाफैनो हानाय गासैबो बे रायजोनि राजाजों लोगोसे गासैबो रायजो राजा आइ आफा नोंथांमोन। जोंनि रायजोनि राजकुमार सिमांनि थाखाय राजकुमारी सायख'नाय हाबाफारि। जोंनि आखायाव दा गंब्रै रायजोनि राजकुमारीनि सावगारि दंफैयो। दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव जोङो देखायनो लादों आरो राजकुमारा जायखौ फसायगोन बेनो जोंनि रायजोनि रानि जागोन। सान्थ्रिफोरखौ बोखारना होनो थाखाय खावलायनाय जाबाय। बियो जाबाय सिलाराय रायजोनि राजकुमारी फैसालि। बियो जाबाय सिकनाझार रायजोनि राजकुमारी सोदोमस्रि। बियो जाबाय भुबनेश्वर रायजोनि राजकुमारी शान्ति। आरो जोबथारनायाव दङ जोंहा श्रीनगर रायजोनि राजकुमारी शिल्पा देवी। दानिया राजकुमारखौ सायख'नो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। गिबियाव बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय जाबाय। जों बयबो मोनथिगौ रायजोखौ सामलायनो थाखाय महर मुस्रिनि गोनांथि गैया, नाथाय बिनि सोदोमस्रि आखल आखु आरो गोहोनि सायावसो सोनारो। आंनि मोन्दांथियाव बै गंब्रै रायजोनि राजकुमारीफोरनियाव बै गुना गैया। बेनिखायनो आं बिसोरखौ जोंनि रायजोनि रानि बानायनो हानाय नङा। अन्नानै आंनिया गोरोन्थि जायोब्ला रायजो राजाफोरनियाव निमाहा बिनाय थाबाय। राजकुमारी, गोबाव जाबाय नामा? अन्नानै आंखौ निमाहा होदो। राजउलाफादाव खामानि थानायनि थाखाय गोख्रै फैनो हायासै। राजकुमार, नों थारैनो सफैबाय। आंहा फोथायनाय दंखायोमोन नोङो आंखौ लोगो हमनो फैगोन होननानै। राजकुमार, सिखारदो दे, सिखारदो सोरांबाय। सिखारदो दे, सिखारदो सोरांबाय। राजकुमार, ओइ राजकुमार, सिखारदो दे, सोरांबाय। हाब, उन्दुफेरा दिनै एफाग्राब उन्दुखोलै राजकुमारालाय। राजकुमारालाय बहाबा राजकुमारीजोंसो गोदै गोदै बेरायनायनि सिमां नुदोंमोनदां। बा पहेरादार, नों आंनि सिमां नुनायखौ माब्रै मिथिखो? एफाग्राब मोजां सिमां नुनायाव फोजानानै आद्रा खालामबाय नङाना नोङो? फोजानायनि थाखाय आंखौ निमाहा हो राजकुमार। दा आं नोंखौ थाब फोजानो हायाब्ला महाराजाया आंखौसो रागा जोंलायगोन। बे अरनबारियाव लोगो मोननाय सिख्लाया दिनै मानो आंनि हरनि सिमाङाव जाखांफैदों? बिब्दिथ' आं माब्लाबाबो नुफेरामोन। थांनाय हराव आं मानि थाखाय बेबायदि सिमां नुखो? आरो बिबो जों सानैजों मोजां मोनलायनाय। थारैनो आं बेखौ मोजां मोनमारबाय नामा? नङा, बियो माब्लाबाबो जानो हाया। आं सासे राजखुंगुर जानानै बेबायदि नेहाथ सासे सिख्लाखौ बे रायजोनि रानि बानायनो हानाय नङा। महाराजायाबो बे बाथ्राखौ गनायखानाय नङा। नाथाय आंनि गोसोआव मानो खालि बेल' जाखांफैबाय थादों? थारैनो आं बेखौ मोजां मोनमारबाय नामा? नाथाय आंनि गोसोआव मानो बेबायदि मोनदांदों जे बे सिख्लाया सासे नेहाथ नङा। सासे राजखुंग्रिनियाव थानो गोनां गासै गुना बेनियावनो दङ। जाय गुनखौ आं बे रायजोनि रानि बानायनो थाखाय नागिरदोंमोन बियो गासैबो बेनियावनो दङ। महाराजानो आं बे बाथ्राखौ माबोरै खोन्थानो? बे हाग्रानि सिख्लाखौ आं जुलि लानानै बे रायजोनि माबोरै महारानि बानायनो? थारैनो बेयो जाम्बानि खामानि जागोन। टारविनो मानसिफ्रा जाम्बामार। बियावनो मोनांगौ जिनिसखौ कुमनाना लायो। आं नोंनि जायगायाव जानायमोनब्ला दहायनो खोन्थाबायमोन। मा? आं बेफोरखौ मा खोनादों? रायज्लायग्रा गराय? नङा, नों बुङाखै। आं खोनालाबायदोंसो। थारैनो आं जाम्बा जामारबाय नामा? टारविनो आं रायज्लायो। नाथाय सामफ्रामबो नङा, खालि नांगौ समायावल'। महाराजानो खोन्थानांगौ नामा राजकुमारीनि सोमोन्दै? थारैनो? बिदिब्ला आं जाम्बा जामाराखै। एसेबां गोबावनो आंजों थाबोबाय।
नाथाय नोङोथ' दिनैसिम खनसेबो रायज्लायाखैमोन। दिनैसो नों आंनो खोन्थादों। जेखि जादोला आंनि सिमांनि सोमोन्दै नों महाराजानो माब्लाबो खोन्थानाङा। हान्थु खरायनानै आखाइ खबजोनानै खुलुमो। अन्नानै दा खोन्थाथार। वे मा खुलुमलाबायखौ मानसिफ्रा नुब्ला नोंखौ जाम्बासो हमगोन सिखारदो जाबाय कुमथाया आंनियो बिदिब्ला थ'दो राजकुमारीखौ लोगो हमनो। रथ' जोंनि भिडिअआ दासिमबो जोबाखै, स्ट'रिया जोबदों। दा आं नोंथांमोनखौ माखासे बाथ्रा खावलायनो सानदों दि गोबाङानो आंनि भिडिअखौ नायनानै दासिमबो साबस्क्राइब खालायाखै। अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामब्लानो जाबाय आरो लोगोफोरनो जेसेबां हायो एसेबां शेयार खालामब्लानो जाबाय। गोजोन्थों।